रन्जन दैमारी मानव गेदेर बिथांजों लोगोसे जोंनियाव 65 सा जेलाव दिनैसिमबो दङ। दा बिथांमोना बावैसोनो खम समनि गेजेरावनो जोङो हास्थायनाय बायदि उदां अख्राङाव बिथांमोना फैफिननो हागोन। दिपेन बर'आ थोंजोङै नांजाबनानै बिनि खामानिखौ जोङो गोख्रोङै मावगासिनो दङ। प्रमोद बरुए जंगल कोलाলৈকে লৰাবিলাক ঘূৰাই আনি আছে যে জংগল থাকিব নালাগে, মাৰ লগত থাক, ঘৰত থাক আৰু আমি একেলগে মিলি সমাজৰ বাবে কাম কৰিম। আজি কিমান লৰা ঘৰলৈকে ঘূৰি আহিলে, ওই মাইনমাৰৰ জংগলত আছিল, ব্ৰহ্মদেশৰ জংগলত আছিলে, আজি ভূটানৰ জংগলত আছিলে। আজি প্ৰমোদ বৰুৱে 4000 লৰা ছোৱালীক মাকৰ কোলালৈকে উভতাই আনিলে জংগলৰ। गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो रन्जन दैमारी सार आरो गोबां एक्स-एन-एबि बिथांमोना जोबथेसालियाव दङ। दा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो सारमोननि खुंथायाव थानाय सोरखारा मा इनिशिएटिभ लागोन एबा मा राहा लामा लागोन? सोंथिनि थाखाय फंबायनिसिम हामबाय होनदों। रन्जन दैमारी मानव गेदेर बिथांजों लोगोसे जोंनियाव 65 सा जेलाव दिनैसिमबो दङ। बिथांमोना गासैबो सेन्ट्रेल जेलावनो दङ गुवाहाटीयाव। बे 65 सानि गेजेराव जोंनियाव ट्रायेल जानानै दङ, अलरेडि कनभिक्टेड जानानै दङ 11 सा, बाखि 54 साया जोंना आन्डार ट्रायल। दा बेखौ जेब्ला कनभिक्टेड जाखायो आरो बिथांमोना पिस एकर्डनि सिगांनो जेब्ला बिथांमोना आन्डार द ट्रायेलाव थायो, बेखौ पिस एकर्डनि बा गोरोबथानि दफानि गेजेरजों थोंजोङै बख'नो हानाया गोरलै खोथा नङा। मानोना बेवहाय जुडिशियेल सिस्टेम थायो, जायनि जाहोनाव दा बिथांमोननि जा कनभिक्टेड जाखानाय आरो आन्डार ट्रायल केस जाबाय थानाय गासै 65 सानि गनायनि राहाखौ जोङो खोब जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो मानव गेदेर प्रमोद बर' बिथां, आं आरो जोंनि मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ थोंजोङै नांजाबनानै बिनि खामानिखौ जोङो गोख्रोङै मावगासिनो दङ। मिजिं खालामदों अबंलावरिया जोंखौ आशीर्बाद होगोन बर' हारिखौ, आरो बिथांमोना बावैसोनो खम समनि गेजेरावनो जोङो हास्थायनाय बायदि उदां अख्राङाव बिथांमोना फैफिननो हागोन।